कामेरानो बायलाजोब्बाय। इसान दामखाराखै जाबावो नालाय बे। दोखो जाबाय दिनै, बलथुआनो लोरिलाजोब्बाय खोमा। आयु जिराय। Oh my god. मा सिगिजाव खिफि बिलाइ मानसिया सप्तासे खियाखै खोमा, दाबो गेसानो खाराखै। मिनिसो दों मिनिदोसो। नोंनि बे सेवखानाय जिब गोथै आयदाखौ लानानै जमा जानासो मोनबायमोन। बोरैबा खारना गनाय सिगनाय मालाथो जिबौ गोदै जालायखोब्रा, बेफोरोथ' लेटेस्ट आइडिया ना। आरो नोंलाय नों आं दंसैलै होनना बुंनाया माथो जाखो नोङो? अब्लाबो ना आइडियाथ' नोंनिमोन ना। बेफोरबायदि खामानिया मालाबाथ' खनसे खननैया एक्सिडेन्टआ जाखागोनानो ना। एक्सिडेन्ट जाना सिगां सिगांनो नोंथ' एसे जास्ट खालामबावनांगौमोन ना। आरोथ' नोङो आंखौ जोफ्लानो होननानै जोथारदों, बेनिखायनो आं नोंनो मोनसे गिदिर सारप्राइज होगोन। बेफोरबायदि खामानियावलाय मा सारप्राइज नांलायगौ भाइ, माथो मोजां खामानि मावखो आंलाय। मा सारप्राइज होगोनलै बेलाय? हेलौ। अ येस, what happen? ये क्या कर दिया था भाई तुमने? माथो आं अबाय बेलाय? टनि जानोसो होफ्लांबायना आंबो। मा जाखो दै इयो? मा जाखो? आं अबाय बे सं। सरिलै फै सरि, बोरैबा सुख्रुबफ्लांबाय आङो। साला बिगुरनि गेसाव बायदियानो दाख्लै 50,000 लानानै सिखाल बेदरजों ब्लेक टक लोंनाया माथो जाखो? सरिलै बै सरि, बेखौनो गाबलायनांबाय। मा नोंलाय गथ' गोरलै रोखोम खेखेबाय थायोब्रा, बिमानाव गाइखेर बिनानै मोनजायै रोखोम खेखेगोनथ' आरोलै। नोंबो आरो सख्रुबायना। गाबनांला, देगायो दंफाय। थौ नेगो डक्टरनाव थांसै। थौ साखानायाव नोंबो आरो सख्रुबासो होबावबाय। जेबो नङालै फै थौदो। होद फैबाय, मा जाखो? फैदो। आं बिजि थुजानो गियोलै। माने बे फाग्ला निग्र' डाक्टरा मोसौ थुग्रा बिजिखौनो थुना होथसै। बिजि नङालै, दिनै बिजि लाथ'ला, देहा मोदोम फ्रेम लोरिनायनि फिल्डआव लांसै। जायो बिदिब्ला। खिन्थु बे डाक्टरखौ आं खोनानो मोननाय जादों एसे बोरैबा बोरैबा, माथो मोसौ डाक्टर थुग्रा बिजिखौनो थुयोनो बे। नंगौ? अ येस। आरो नै आं खोनानो मोननाय जादों फार्मासियाव फैनायनि सिगां सिगांनो एसे फ्लाटआव फैनानै पेसेन्जारफोरखौ नायनो बियो। थौ जावनांगौ सालाखौ। नंगौ? थौ। ओइ नाफाम डाक्टर। ओइ मालाय मा गाज्रि रावबाय नोंसोरो? नाफामसो बुंदो, माथो बुंदो? जेबोथ' गाज्रि बाथ्रा बुङाखैना। बेखौथ' ना गोरानखौ देग्लिनानै फेसेवनानै हासुङाव सोनाय जायोना। जाबाय दा जाबाय, नोंसोर नाफामनि सोमोन्दै गोबां खोथा बुंनो हाखासिगोन। बेनिफ्राय मा नांगौमोन बेखौल' बुंदो। फैनायनि जाहोनानो जाबाय देहा सोलेर फ्रेम लोरिनायनि टेब्लेट नांगौ, आरो नैबे फायनो आवा बायनायनि मुलि नांगौ। अ सासेनो सानाय सुनायनि, सासेनो आवा बायनायनि। र' लाबोगासिनो दं आं। बेनो ना सानायनि मुलिया? औ बेनो, नो लादो। र' ट्राक्टर, आं नोंनियाव मोनसे सोंथि सोंनि। माब्रा? सोंथिया जाहैबाय नैबे मुलिखौ मा होनना बुंनाय जायो, मायाव बाहायो बेखौ? औ बे मुलिया खिनाय जानायनि। ए दे डाक्टर, नों बे मुलिफोरनि सोमोन्दै माखासे लिस्टफोरखौ गोसोआव लाना थाखादोबा जोबोर मोजांनि खोथा। माने? माने मालाबा नों एक्सिडेन्ट जानानै सेन्देल आलाय जायाबानो जाबाय। नोंसिनालाय मा बाथ्रा खेंख्रा खेंख्रालै? थांदों थांदों। बुंबा लाजि मोनो, फुल फ्लाटआव फैसा नायगोन ना नों? फैसा सैसा नांला नोंसोरनि, थां। ओइ जों फैसा होआबालाय सिन्था हायालै, नो फैसाया। ए साला डाक्टर, फुल फ्लाटआव फैसा नायग्रा, मालाबा नोङो एक्सिडेन्ट जानानै सेन्देल आलाय जायाबानो जाबाय। हे साला सुवादा मा जाखो बेलाय? ओइ साला बे सुवादा आंखौ सौनायाव आबाय होदोंमोन। र' गावखौबो लागायनां। ओइ सोरबा नामा नोंलाय? ओइ सोबायाखै, बेरे सिदोंमोन बेरे। सोरखौ नाहरदों नोंलाय? ओइनैलै नै। मा जाखो बेलाय? दाख्लैना लोगो मोननाया। जालालै। वाव भाइ दामा माथो। औ भाइ ओमफ्राय दा मा सानो नोङो? आं दा सानोदि दिनैनो दानो प्रप'ज खालामथारनांगौ। नंगौ? औ। ए भाइ माथो सुवालिया गैला, बहाबा थांबाय नामा? थौलाय सोंहै थौलाय। नंगौ? दखानाव सोंहैनांसिगोन। अ थौ थौ। ओइ दखानि, दानि बे नोंनाव बेसाद बायनाय सिख्लाया बहाय थांखो? आंबोथ' नुस्लाबासोलै, बैथिं थांदों खोमा। सिस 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 जाबायलै भाइ, दा मा खालामबावनांगौ जाखो? जायनि जाहोनाव आंनि सानाय सुनायानो खारदोंमोन बे सिख्लाखौ नुनानै। नंगौ? जियानो जा बे सिख्लाखौ बे बाजाराव नागिर नागिर प्रप'ज खालामथारनांगौ। औ थौ होमबा, फै होमबा फै थौ। बेस्ट अफ लाक। अके थौ थौ थौ। फंबाय भाइ, अ नोङो थांदो, अ आङो थांसै। जायो। नागिरथार। होद हगारब्रा आदा, हगारब्रा। इनि नोंनि बाजैया इनि। Run. ए मा गथ'लै? मा जाखो बियो? थुखैजोब्बाय सं लेन्सा थिगदर नागिरो नोंलाय। नोंखौ दानो थख्लायगोन आं। बबे गमारि नोंलाय? नांगौ नामा? आयदै मा आखि रखमलै बेलाय? ओइ भाइ माथो सिथ्ला लाजोब्बाय नोंलाय? नोंनालाय नोंना माथो लिलि लाला हाब्रु नांला जोब्बाय। जाथाया ओरैबायदि जादोंलै भाइ। माबोरै? बे सिख्लाखौ जोङो बेफोरबायदि सिथ्ला लाजोबनायजों प्रप'ज खालामनो हानाय नंलिया। नुवाखै नोङो माबायदि हाब्रु नांला लाजोबखो? ओमफ्राय बोरै लिलि ला जानाय नोंलाय? नै नाहरदो फ्लेशबेकखौ। माथो बाजारानो बायगुलायलांबाय, माथो दाबो मोनला। अ माइ गड, आयो जाबावगोन नालै बे। सिख्लाफोरादि नुवासै जादों र', माथो खिस्रानाय बायदिसो नुजोब्बाय। है जाबावगोन नालै। आयौ माथो सेन्देलाबो बैयासो थाहैबाय। जाबावगोन नालै बे, सासेबा बोजों मोनैखो। बिदिसो दं। अ थै साला, थौ थांसै बिदिबालाय। नंगौ? ओइ जानाय नंलालै भाइ, बै फख्रियाव जुलांसै थौ। नंगौ? थौ। एक्सेप्ट खालामखानाय नङामोनलै बे सिख्लाया हलेबा जोंखौ। दिनै जाखाला, मालाबा नेक्स्ट टाइम लागायनांसिगोन। अ नेक्स्ट टाइमाव खिन्थु जोंजों हले बासायनाय नङा बे, प्रप'ज खालामथारगोन ना भाइ? हायना ओइ हायना आंनि लावगि सना, नायनायसै आं नोंनो मा मा लाबोदों। बोरनायसै मा लाबोदों आंनो? बख'ना नाय, बख'ना नाय। Wow, दख'ना so beautiful. I love it so much. जागोन बिदि जागोन। बेखौ सना आरोलाय आरो आपेल सिङाव लांनो होननाया। साननैसो थाथ', मानो होनोब्ला बे आंनि बिसि सिदामब्लिया साननैसो जोंखौ नोजोर होगासिनो दं। सना बे सिदानि खानायाव आंखौ बिसि गुदाय लांनो हामारगोन ना? मानो हाया जानो आंनि लावगि सना। खोनासं, आंनि फिसालाया साननैसोनि उनावनो मुम्बाइआव थाहैसिगोन, अब्लानो नोंखौ लानानै थांसिगोन। आयु हालाहाय आं। ए नोंमारगौनो। I am so happy. बया गोजांबायलै। ओइ रलाय फाय। ए नायलाय बे अल्ड मेना लेटेस्ट मालजों माबायदि डान्स खालामगासिनो दं। वाव वान्डारफुल। ओइ फाय, ओइ बेफोरबायदि बारा चान्स होजाया दै। नाय नाय नाय, बारानि सायाव बारा सिथाबलायगासिनो। ए सुवालिखौबो नायदो माबायदि क्लसिं क्लसिं टासिं टासिं जादो। वाइट बिसोर लागायनांगौ बिसोरखौ। थु थु। This is my falling down. बाबा नायलाय माबायदि डान्स खालामगासिनो दं। वाव सुपार वान्डारफुल। बेफोरबायदि अल्ड मडेल मानसिफोरखौ बारा चान्स होजाया। नुवाखै माबायदि लेटेस्ट माल डान्स खालामगासिनो दं। ए नायलाय नायलाय आयै माबायदि डान्स खालामगासिनो दं लेटेस्ट मालजों। बांख्रबलायबावोसोब्रा हनै हनै हनै। हि हेड्स आप। आउट्स। रमिअ जुलियेटफोर। सोर नोंसोरलाय जोंनि रमान्स खालामनायाव डिस्टार्ब होनो? फाय 80 बोसोरनि अल्ड मेनानो तामाव गानजाब्रा। नायलाय दुगालायबावसो। सोरखौ बोरै बुंदों नोंसोर? गावसोरखौसो माथो दिनैबो फांसोबनाय गाबोन फांसोबनाय 80 बोसोरनि बोरायसिन बादि नुबावो। मोनना ओइ लरगलथ' सेंग्राया बोरै जाखो नोंसोरलाय? हे जारुवा खाब्रा खाब्रांथारब्रा। बे हाखराव थांनाय बोरायखौ गारनानै जोंजों फैदोब्रा। ओइ खख्लेब, नोंसोर बायदि लरगलथ' सेंग्राखौ जोंनो नाङा। आसोल हिर'आ नोंफोरबायदियासो। हाब जारौ जोंखौ लरगलथ' होनबाय। ट्राइ खालामनाय न, ट्राइ खालामनाय न। नोंसोर मा जानला मानलालाय? बे आंनिसो, जानला मानला बडि टाच दाखालाम। बे आंनिसो, जानला मानला बडि टाच खालामनाङा। हाब नोंथां बेफोरबायदि किउट मालखौ बोरै मोनोब्रा? जोंलाय माथो सेंग्रा मानसिफोरानो सासेबो मोनगोन बे। बेफोर जाहैबाय फैसानि कारबार। जायहा सिफियाव फैसा थायो गासैबो जिरख'नायफोरखौ बायनानै मोनो। नोंसोर बायदि खाना फाराब सेंग्राखौलाय सोर सिख्लाया गोसोथोनोसै? हाब जारौ जों मोनामो नामा? जोंना कलकाताया मोनामाब्रा, नोंनासो एक्टरा कलकाताया मोनामो जानो हागौ। आंनिया मोनामा, फादुब फादुब थाखो थाखो गोखा थाफ्ला। हगारखौ हगारनानै हो। मोननो मोननो बे आंनि गावग्राखौ हगार। ओइ गावग्रा दंनोलाय गावग्रा। ओइ गावग्रा खारदो, ओइ खारदो। ओइ देन्जार बे बोराया गल होगोन जोंखौ गावग्रा दंनो। ए माथो देन्जार बोरायखौसो दफाङाव लाबोदोंलाय। हगारदो भाइ उनथिं नायफिन नामा? Oh my God. इसोर नोंनो आंनि, नोंनो आंनि बिखा बिख्लो। Oh my God. दानि गैयाबा मा जागौमोन? इसोर बाहेरायाव ओंखारब्ला नाफामा मोदोमो। फैमाव थानांगौ सिरि था। आयै आं होबोनाय उलंखराबो थालांजोबसैमोन। देबो दासान सना सन।